गेदेराव बिथांखौ जोङो गोबावसै कन्टेक्ट खालामनाया दिनै लेंहरबाय 3:30 प्रग्राममोन दा एसे लेट जासिगोन अब्लाबो थांसै दा बिथांनि न' बेखौ जोङो नोंथांमोननो खोन्थागोन बिथाङा क'क्राझारनिनो क'क्राझारावनो थायो दा जों थांगासिनो बिटिआर इनफो दं बेहाबो दिनै ओरैबायदि घटना जालायबाय बिगुमै आलासि फैदों जाहैदों खोन्थानोसै नोंसिनो ओमफ्राय हांसो मासे ओमफ्राय अमा सेरसे बायनानै संनानै आलासिखौ जाहोनो नागिरदों जाहैबाय बिनि उनाव ओंखाम जानायनि सिगां एसे अग्रेम जाबाय नालाय बुस्थुआ ओमफ्राय बेवहाय बेदरा जायै जानानै जोब्बाय जाहैदों ओंखामजों जानो गैया जाहैदों दा बे माबायदि कन्डिसन बेखौ जालदाब जुलदाब गारनानै फैबाय दा न'खरनि मानसिफ्रा बोरै सिबियो बेबायदि कन्डिसन आरो जाय हक नोंथांमोननि सापर्टखौ मोनगासिनो दं गोजोननाय मोनदों ओंखाम जानायखायसो लिरदों जोङो थारमाने बिराद मोजां दिनै फ्रेस खुनु हाखु दाखु जानांगौ खोथा गैया आरो लासैनो थांसै जाय हक नोंथांमोननि सापर्टआ थाबाय था जोङो मावलांबाय थागोन बिटिआर इनफोआ फंनैसो बुंगोन नामा नायबाय थाबानो जाबाय सापर्ट खालामबाय थादो जेरैबायदि होबाय थादों दाथ' बिराद सापर्ट खालामगासिनो दं बिदिनो होलांबाय थाबानो जाबाय आरोना होनबानो जोंबो गोजोननाय मोनो आरो जोंहाबो मावनो थुलुंगा मोनो एकदमबारे बिराद स्ट्रेंथ बारायो आरोना जाय हक नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबाय थादो गोजोन्थों खानाय रुंबां मेगन बेरस्रां समायना गुफुर गावदांदां नों बिखाफ्रांदांदां आंनावसो नोंखौ खारसननो फैदों नंदां सुला मेगना माथोलाय खम नङा नाया बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बोरैबा रायज्लायफ्लांबाय नोंजों सना बोरैबाहाय नांबाय बोरैबा अनखांगारबाय नोंखौ आं गोसो थोफ्लांबाय फाइनालि जों सफैबाय आदा जयफुल ब्रह्मनि न'आवहाय दा नोंथांमोननो आङो आदा जयफुलनि जानाखि सिंनि इन्टेरियर डिजाइन बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों आदा जयफुलनि न'आ माबायदि नोंथांमोना नायलांबाय था इन्टारभिउखौथ' जोङो लानायखौ जोङो होखांखाबायानो दा लेट जाबाय भिडिअआ होनाया अब्लाबो नोंथांमोननो आङो जयफुल ब्रह्म बर'नि फेमास करिय'ग्राफार बिथांनि न'खौ खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबाय था बे जाहैबाय बेनिनो टाउननि न' आरोखि बियो गंगा नोगोराव दङ अरिजिनेल न'आ बेना गामिया क'क्राझार खारगामि सानजाहा आरोखि क'क्राझारनि दा बेवहाय बिसोरो थाफैनाया 1.5 बोसोर जाबाय जाहैदों जोङो सोंदोंमोन नालाय नै नायदो जोबोद मोजां नायलांदो नै वाव बिराद सलिड ओरैबायदि मोजां आरोखि ओमफ्राय नै आदानि धोरोमखौबो मिथिगोन नैबे जाहैबाय आदानि बाथौ थानसालि आदाया बेयावनो इसोरनाव आर'ज गाबो नायदो नै न' सिङा मा रोखोम बिराद बरिया हाइ फाइखा नै डिजाइनफोरा टाइल्स इन्जुरफ्राबो ओरैबायदि मोजां सिलिंफ्राबो नायदो नै डिजाइन लाइटिं फुरानो आरोखि ओरैबायदि सोरगोफुरि बायदिखा आदानि न'आ जाय हक नोंथांमोना आदानि न'खौ नायलांबाय थादो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना जुदि अनसायोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव नैबे जाहैबाय आदा जयफुलजों रायलायनाय माने गावनि माखासे शुटिं लाबोनाय बेखौहाय बियो बेवहाय खोन्थादों आरोखि मा माखौ लाबोनाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो गोजोन्थों